बिटिआरनि सदर क'क्राझारनि दिमोलगावआव थानाय प्लानेटेरियामाव हादरारि अख्रांमा सान फालिनाया जालांबाय। गुवाहाटीआव थानाय आसाम साइन्स टेक्न'लजि एन्ड एनभाइरनमेन्ट काउन्सिलनि मददजों क'क्राझार नोगोरनि दिमोलगावआव थानाय प्लानेटेरियामाव साननैनि हाबाफारिजों अख्रांमा सानखौ मिउजियाम आरो आर्किअल'जि क'क्राझार आरो क'क्राझार आर्यभट्ट साइन्स सेन्टारा जयै खुंनाय हाबाफारिया दिनै जोबनानै थाङो। मख'नो गोनां बाथ्रादि फरायसालिनि फरायसाफोरखौ बिगियान आरो अख्रांमानि सोमोन्दै गियान होनायजों लोगोसे सांग्रांथि लाबोनायनि थांखियै क'क्राझार दिमोलगावआव थानाय प्लानेटेरियामाव हादरारि अख्रांमा सान खुंनाय दिनैनि जोबथा हाबाफारियावबो क'क्राझार जिल्लानि गुबुन गुबुन फरायसालिनि गोबां फरायसा फरायसुलिफोरजों लोगोसे फोरोंगिरिफोरा बाहागो लादोंमोन। अख्रांमा सान फालिनाय दिनैनि जोबथा साननि हाबाफारियाव सानजा क'क्राझार बिधान सभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा बाहागो लानानै क'क्राझारनि दिमोलगावआव थानाय प्लानेटेरियामखौ फिन बेखेवफिननानै होयो। बे हाबाफारियाव एमएलए बिथांजों लोगोसे मिउजियाम आरो आर्किअल'जि बिफाननि सिएचटि सुप्रिया ब्रह्म, क'क्राझार नोगोर आफादनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्म, क'क्राझार साइन्स कलेजनि एस'सिएट प्रफेसार, क'क्राझार प्लानेटेरियाम एन्ड साइन्स सेन्टारनि मावफारियाफोर आरो फरायसा फरायसुलिफोरजों लोगोसे फोरोंगिरिफोराबो बाहागो लायो। गुबुन फारसेथिं दिमोलगावआव थानाय प्लानेटेरियामखौ फिन बेखेवफिननाय हाबाफारियाव बाहागो लानानै मिउजियाम एन्ड आर्किअल'जि बिफाननि सिएचटि सुप्रिया ब्रह्म आरो जायगानि एमएलए लरेन्स इस्लारिया खौरां बिजोङाव ओरैबायदि फोरमायो। प्लेनेटेरियामखौथ' जोङो 4 बोसोरनि उनावहाय रिअपेनिं खालामबायखौनो होननांसिगोन। जों 2020आवनो अपेनिं खालामदोंमोन, खिन्थु बेनि उनाव कर'ना जाबाय। बेनिफ्राय आरो बहुत बेलेग बेलेग धरনৰ प्रब्लेम। मालाबा एपिडिसिएल जों कारेन्टबो दानना होजायो। बिलाबो जोंना मान्थलि बहुत हाई माबायाव फैयो, मिनिमाम 40,000 बेबायदि। ओमफ्राय मालाबा गभमेन्टनिफ्राय फान्ड मोननायाव एसे उसुबिदा जायो आरो। दा खिन्थु थांनाय बोसोरनिफ्राय जोङो मोजां माबा मोनगासिनो दङ, गभमेन्टनिफ्राय मोजां रेसपन्स मोनदों, फान्डबो मोनबाय। दा जों प्रजेक्टरखौबो रेडि खालामनो हाबाय। दा जोङो मुम्बाइनिफ्राय मानसि लेंहरनानै इन्जिनियारफोरखौ लेंहरनानै दाखालि इनस्टल खालामनोबो होबाय। बेनिफ्राय जों दा अके दंथ'यो होननानै साननानै दं। आरो बुंनो हाया टेकनिकेल बुस्थु बबे समाव मा उसुबिदा ओंखारो। दासान्दि सोलिनानै दङ। जोङो दैलि टेस्ट खालामगासिनो दं बुस्थुफोरखौ सालायनानै। दा दिनैथ' रिअपेनिं जाबायानो। गाबोननिफ्राय जों श'खौ स्टार्ट खालामनो हागोन ना हाया जों दा बे प्रग्रामनि उनावहाय एसे सिन्था खालामनानै नायसै, स्टाडि खालामनानै आल'सना खालामनानै। श' टाइमखौ जोङो 11:30 हमदों आरोखि। बिदि टाइमनिफ्राय जों स्टार्ट खालामनानै 3 श' खालामनो हागोन बायदि मोनदों जों, गेजेराव एसे एसे गेप दोननानै। मालाबा थारमाने श'फ्रा बेलेग बेलेग श'नि टाइमिंफ्रा बेलेग बेलेग। मालाबा 30 मिनिट्सनि जायो, खायसे 35 बेबायदि, मालाबा 40 मिनिट्स बेबायदि आरो। श'फोरा बेलेग बेलेग टाइमिं। टिकेटआ 30 रुपिस नर्मेल टिकेट, ओमफ्राय स्टुडेन्ट्सनिया 15 रुपिस। दैलि जों बेखौ जों एसे समबाराव नर्मेलि बन्द थायो बिदि आरो। दा स्टुडेन्टफोरनि भिजिटार्सफोरनि डिमान्ड मथे जों माबागोन। जुदि जेबो उसुबिदा गैयाबा जों सानडेखौ क्ल'ज खालामगोन, नङाबा जोङो मानडेखौ क्ल'ज खालामगोन। बे भिजिटार्सनि सायाव। औ, सप्तायाव खनसे। থকা যি প্লেনেটৰিয়াম আজি পুনৰ মুকলি কৰি দিয়া হ'ল। 2009 চনতে এই প্লেনেটৰিয়ামটো স্থাপন কৰা হৈছিলে আৰু আজিৰ পৰা আমাৰ কোকৰাঝাৰৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ কাৰণে যি প্লেনেটৰিয়াম দেখাৰ যি সুবিধা, সেই সুবিধাটো হ'ল। আগতে ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক লৈ যোৱা হৈছিলে গুৱাহাটীত, সকলো ছাত্ৰ ছাত্ৰী যাব পৰা নাছিলে, কিন্তু কোকৰাঝাৰতে থকা হেতুকে এইবাৰ আমাৰ স্কুলীয়া কলেজৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে প্লেনেটৰিয়াম চোৱাৰ এটা সুবিধা হ'ব। আৰু ইয়াৰ যোগেদি বিজ্ঞানৰ প্ৰতি যি আগ্ৰহ, এই আগ্ৰহটো বাঢ়িব বুলি আমি আশা কৰোঁ। কাৰণ যিসকল স্কুলীয়া ছাত্ৰ ছাত্ৰী, তেওঁলোকক যদি ছায়েন্সৰ প্ৰতি তেওঁলোকক যদি আমি প্ৰেৰণা এটা যেন যোগাব পাৰোঁ, তেওঁলোকক ছায়েন্সৰ প্ৰতি যেন আকৃষ্ট কৰিব পাৰোঁ, ইয়াৰ কাৰণে আমাৰ এই প্লেনেটৰিয়ামে সহায় কৰিব বুলি আমি আশাবাদী। গতিকে এতিয়াৰ পৰা ইয়াত স্কুল, আমাৰ যিবিলাক আছে কলেজ, ছায়েন্স ষ্টুডেণ্টছ বা কলেজৰ যিসকল স্কুলৰ যিসকল ছাত্ৰ ছাত্ৰী আছে,
তেওঁলোকক শিক্ষাগুৰুসকলে ইয়াতে লৈ আহক, যেন তেওঁলোকে সৌৰজগত কি বস্তু যাতে সেইবিলাক তেওঁলোকে বুজি পায় আৰু ছায়েন্সৰ প্ৰতি যেন আকৃষ্ট হয়, সেইটোকে আমি আশা কৰিছোঁ।